अनुरं थाखाय बिराद उसुबिदा आरोखि आंखौ कमेन्टआव लिरहरो माबा माबि आं बुंहराखै एबार जाय नायदों बे बुंदो दे फंबायमोन जाय नोंथांमोनहा इउपिपिएलआव साथामजोंबो सापर्ट दं मिथिखादो नोंथांमोना सासेल' मोनगोन साथामनि मादाव नोंथांमोना दि आंखौ जि लिरहरो माने बिपिएफआव फैनाय बिजेपिआव फैनायनि थाखाय नाय नोंथांमोनहा एबार नोंसोर जाय मोनदों बेना खुसि जागोन जाय मोना बै सानैनाथ' ओरैबायदि मा बुंगोनथाय मा जागोनथाय बिसोरो इमोसनेलि राजनितियादि बेसेबां इन्टारेस्टेड बुस्थु बेखौसो आङो सिन्था खालामदों आरोखि जायखि टिकेट मोना बिथांमोना देरहानायनि चान्स दंना गैया गैयाथ' माने सामफ्रोमबो ओंखारो माने सासे सानै बिपिएफआव हयथ' जयेन जाहैनाय नुयो बिजेपिआवथ' हल जागासिनो दं आरो जों खिथाबावासो जोंनिखौ जों प्रसार खालामनानै लाया जोंहा मोनसे माबा दङ आरोखि जोंनाव मोनसे साननाय दं आरोखि जोंनाव पलिसि दं जों अभार माने माबा खालामा आरोखि जोंना लिमिटेडआव दंगासिनो दं सिङाव जोंनि जयेना न'आवसो जायो जोंना बै मास गेदारिंआव जाया जेनेबा दिनै मोनसे जायगायाव नुदों आं माने कुमुद सार फैदों जयनिं जादों गोबां मानसि दोहौ नुदों बाहाय खिन्थु साब्रैसोल' बिपिएफनानै बिपिएफआव जयनिं जादों आरोखि गासिबो जोंनि मानसिया साइडआव जिरायनाय दं बिसोरथ' बिसोरनि नङाना बिसोर जोंजों खोथा होखानाय आरो बिसोर खोनासंदों बेबायदि आरोखि खिन्थु जोंनि जयनिंआ बेबायदि नङा जों न'आव थांना जयनिं खालामहैदों जा जादों एकदम रग' गथा बेबायदि आरोखि खिन्थु इउपिपिएलनाथ' माबा खबाइ गिजि जे गिजिजों ना हमनायफोरबायदिसो नाखौ मोनो जेयाव सारनाय खबायाव थ्रोबसो खबाइया गिजि ब्लड गलांफिनो बेफोरबायदि आरोखि खुब दुखुनांथाव आरोखि इउपिपिएलनि थाखाय आं मोनसे सचेतन नागरिक हिसाबै जोंनि बे ओनसोलनि माने फैगौ इलेक्सना जानो थांगासिनो दं बेवहाय बयबो गावबागाव पार्टिया दोलोआ माने गावबागावनि हान्जानि देरहानायनि थाखाय जाय फाराफारि खामानि मावदों खुब मोजांनि बाथ्रा खिन्थु मैया आं बिलिफाङाव मबाइलाव फेसबुकाव मोननाय जादों आरोखि फंबाय बिस्टि जोंनि बे ओनसोलनि सासे कन्ट्राक्टर मानसि बिथाङा मोनसे माने अबैध राव बुंनाय बायदि मोनदां माने आनकन्डिसनेल लेंगुवेज बाहायदों वार्ड देबोरगावनि सानै माने जोंनि बिजेपिनि वार्कार ड्राइयार फंबाय आरो लोगोसे सानाम होननाय बिथाङा नाम खारिनाय बिसोरखौ बुंदों आरोखि जोंनि 9 नम्बराव माने 10 नम्बरनिफ्राय फैनाय मानसिफ्रा माने जोंनि सिङाव गोलैया अब्लाबो बिथांमोना जोंनि बे जायगायाव फैनानैहाय माने रायजो राजाफोरखौ माने गुबुंले खालामफैदों नंखाय बाथ्रा फोसावफैदों बिथांमोना जोंनि ओनसोलनि नङा बेवहाय रां जासिनानै बिथांमोना मबिलाइज खालामफैदों बेफोरबायदि खोथा बुंदों आरोखि खिन्थु सचेतन नागरिक हिसाबै जोंहा एसे दायित्व दं आं मोनदों आरोखि आं फिलिं खालामदों इलेक्सनाव राजनितिकआव जोंनि मानसिया दासिमबो सांग्रांथि इसिग्राब गैया रोङा दासिमबो जोंनाव गामि सिंफ्राव बियो गामिसो गामि सिङाव माने दासिमबो इसिग्राब पलिटिक्सआ मा जिनिस बेखौ बुजिनाय गैया आरोखि दा बिथांमोन सानैखौ जुदि नोंसोर जोंनि बे एलेकानि मानसि नङा होननानै जुदि सोरबाया लोङै जायै बा दा लोंथों सोरबा बुजियै मानसिफ्रा इमोसन खालामनानै जुदि बुनानै हरोब्ला बिथांनि बे फंसे वार्डआवनो माने बियो उसुबिदा जागोन आरोखि बिदियैनो जोंनि इलेक्सनफ्रा दावराव दावसि जानो हागौ जाहाथे बेखौ साफ्रोमबो मोनफ्रोमबो पार्टिनि लिडारफ्रा जाहाथे बेफोरखौ मोनसे सांग्रांथि जायो आरोखि बुंनो मोनै बाथ्राफोरखौ जाहाथे बुङा जेरैहाय गावबागाव ओनसोलावल' गावबागाव एरियायावल' जुदियो मबिलाइज खालामनो मोननाय बा नमिनेसन होनो मोननाय बेथ' जोंनि रायजोआव जोंनि कान्ट्रियाव बे गैया जेरैहाय दा दिल्लीनिफ्राय आसामाव अनेक मबिलाइज खालामफैयो बिथांमोना नमिनेसन होनाय गेलेफैयो जेरै थांनाय एक्स प्राइम मिनिस्टार मनमोहन सिंह बिथाङाबोथ' जोंनि बेयाव डिब्रुगड़ समस्तिनिफ्राय गेलेनानै देरहालांदों दा बेफोरबायदिखौ जोंनो माने बिदि गथ'फोरखौ जोंनि गामि सिङाव माने बेबायदि माने आनकन्स्टिटिउसनेल बाथ्राफोरखौ जाहाथे बुङानानै इमोसन मोनसे दावराव लाबो आरोखि जाहाथे आं बे फंबाय
बिसि सायाव बुंहरबाय नोंथाङा जुदियो मिन्थिहैयोबा नुयोब्ला मा बुङो बिनि खेंफोरथिखौ होयोब्ला आं मोजां मोनगौ जुदियो खेंफोरथिखौ होआ आं माने साननो हागौ माने गावनिया राइट आरोखि आंनिया राइट ना गाव बिस्टिनिया राइट आं बेखौ बिथांनिसिम सोंहरनाय जाबाय लोगोसे बिथांजों केन्डिडेटआ दंफायो केन्डिडेटआ सासे माइनोगौनो बिराद माने लेखा गोरों एक्स बिडिअ बे थासेयावबो माने बुंनो मोनै अबैध बाथ्राफोरखौ बुंनाया माने खुब दुर्भाग्यजनक जोंनि थाखाय खाफाल मोनदा जाहाथे इलेक्सनाव बेबादि आनकनस्टिटिउसनेल अबैध माने जायफोरखौ बुंनो मोना जायखौ बाहायनो मोना बे बाथ्राफोरखौ जाहाथे बुङा केन्डिडेटखौ लाजि फोनाङा बिथांनि केन्डिडेटनि सिगाङाव जुदि बुङोबा बे मोनसे लाजिथाव जायो आरोखि